सेसाफानि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों दिन्थिफुंनो लादों जांख्रिथायनि थैसाम आरो दावखा बिदै। गाबोन 15 अक्ट'बर खालि मोनाबिलिनि 9 रिंगा जागायनाय लोगो लोगो दिन्थिफुंगोन जांख्रिथायनि थैसाम आरो 16 अक्ट'बर खालि दावखा बिदै आबुं सावथुनखौ दिन्थिफुंगोन। रायजो राजा नोंथांमोना गाबोन सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय सावथुन नायगिरि नोंथांमोना टिकेटखौ मोननो हागोन। टिकेटनि बेसेना मोनसे सावथुनाव सेथि थाखोआव 130 रां आरो नैथि थाखोआव 100 रां। सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोना गाबोन मोनाबिलिनि समाव सेसाफानि गेलेग्रा फोथाराव गाबोन 15 अक्ट'बर खालि मोनाबिलिनि 9 रिंगा जानाय लोगो लोगो जांख्रिथायनि थैसाम आरो 16 अक्ट'बर खालि दावखा बिदै आबुं सावथुनखौ नुनो मोनगोन। सावथुन दिन्थिफुं आफादनिफ्राय रायजो राजा सावथुन नायगिरि नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो खावलायदों। गिबियावनो आं निउस चेनेल हिसाबै बरायनाय थाबाय, खारन जोङो नैबे फैबाय थानाय लोखि फुजाखौ लोब्बा लाखिनानै जोङो माने सिनेमा श' दिन्थिफुंनाय साननैनि थाखाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव जोङो माने साननैयाव मोननै फिल्म देखायनो सानदों। फार्स्टआव जों लादों मा गिबियावनो फिल्मा जांख्रिथायनि थैसाम आरो नेक्स्ट दिनखालि जोङो लादों दावखा बिदै। बे मोननै फिल्मखौ जोंनि सेसाफानि ओनसोलनि रायजो राजाफोरा माने नायनो गोबां हांखुर जानानै दङ। बेनिखायनो जोङो माने रायजो राजाफोरनो दिन्थिफुंनो थाखाय माने जोङो टिकेटनि बेसेन लानानै माने जों दिन्थिफुंनो हाबाफारि लादों, जाहाथे जोंनि ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरा माने हारिमुवारि अनफावरि हिसाबै बा हारिमुवारि सिबिथाय बा सिबिनाय बा सिबिनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा जोंनि फिल्मखौ नायफैगोन होननानै आं लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय। खारन डेटआ जाबाय जोङो गाबोननिफ्रायनो लादों। गाबोन जोङो जांख्रिथायनि थैसामखौ जोङो गाबोन दिन्थिफुंजेनगोन। जोङो अलरेडि पारमिसनबो लाखाबाय आउटपस्टआव। बे हिसाबै जोङो गाबोन फैबाय थानाय समाव जोंनि फिल्मखौ माने मोनानि 9 रिंगानिफ्राय जोङो जागायजेनगोन। बेखिनियानो सबनाया आरो जोङो माने दावखा बिदै, बे दावखा बिदै फिल्मखौ जोङो सबनाया बे एखे समावनो 9थानिफ्राय जोङो जागायगोन। उनावहाय जोङो 9थानिफ्राय जागायनानै बा एसे सोरांस्लाबाबा जोङो लास्ट माबा हिसाबै एलबाम होनानैबाबो गोजाननिफ्राय फैनाय मानसिफोरखौ सोरां होहोनानै हगार हरनाय जागोन आरो बेखिनियानो। नोंथांमोना आफादनिफ्राय लाबोनो नागिरदों? दा जोङो बेयावथ' आफाद हिसाबै बुंनो थाङोबा जोङो माने सेसाफानि आनसलिक स्पर्ट एस'सियेसन होननाय जोंहा मोनसे आफाद दङ। बेयाव गासैबो मावथिफोरा माने जोंनि माबायाव सिनेमा जिथु दिन्थिफुंनायाव लोब्बा दङ। बे हिसाबै जोङो बिथांमोननि माने जोंनि भलन्टियार माखासे हिसाबै जोङो बिथांमोनखौ लानानै दिन्थिनाय जागोन। गाबोननि सिनेमा दिन्थिफुंनो थाखाय खामानि मावनाया सोलिबाय? सोलिगासिनो, जोंना सोलिगासिनो। दा नोंथांमोना नायनो हागोन, दा सोलिगासिनो जोंनिया नै माबाफोरा खानाय माबाफोरा स्टेजफोरा जोंना सोलिगासिनो। जों अलरेडि तिलफारखौ खोबबानो जोंना जाबाय। साखाफारा अलरेडि साखाफारा जाबाय। नायगिरिफोरखौ मा खावलायनो सानो? नायगिरिफोराथ' बेनोसै जोंनि नैबे माने दिन्थिफुंनाय सिनेमाखौ माने मोजाङै मोजां नायफैगोन। जोङो टिकेटनि बेसेनखौबो बारा लानाय जाया, माथ्र' जोङो 130 रुपिस जों लानाय जागोन। माने सासेयाव 130 रुपिसखौ जों लानाय जागोन आरो बेखिनियानो। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस।